डेकास्रन सालायानो गिलिया लेखाफोरखौबो गोदोसो फरायबाय नालाय बावलायलांबायलै दा नै जा मोजांखा एसे फानफ्रबनानै नायदो नोङो लाइट केमेरा एक्सन खुलुमबाय बयबो बर' आइ आफा बिदा फंबायनिसिम आं दिनै नोंथांमोननो दख'ना बर' हारिनिनो जोंनि हारिमुनिनो दख'ना मा मोनो आरो आङो दा उदालगुरि मा जायगामोनलाय सुदेमपुरि ओमफ्राय बे मा जायगा खाथि जोंना बिथिं कलेज रड खाथि ओमफ्राय बिथिं सेक्रेड हार्ट स्कुल आच्छा बेनि मुङा जेनिया बसुमतारी दा माने बे जे जायगायाव दंफैयो बे जाबाय बाजै ज्यतिनि बाजै ज्यति माबायाव साइन बर्डआव लिरो ज्यति दा क्रिएसन दा बे खाथियाव फैबानो होमबानो बे साइन बर्डखौ नुगोन माने बे बाजैया न'आवनो गाव दख'ना माने खम बेसेनावनो नोंथांमोना मोनगोन नोंथांमोना बेयाव खालि अनलि फर दख'नाल' नङा जोंहा आर'नाइबो दं आरो लोगोसे हाबाफ्राव अर्डार होनाय बेफोरबायदि बिबारफोरबो मोनगोन आखाइजों बानायनाय आरो लोगोसे हाबाफ्राव जेसेबांखि माबा होआ बाजैया निजे जेसेबां नांगौ एसेबां होयो आरो दा माने आं बेयाव फैनानै नुनानै आं आसरित मोनदों आरो थारमाने दख'नाफोरखौनो सोलानो गोसो जाजोबो माने मिथिबाय ओरैबादि सना दख'ना नै बेखौथ' आं माने खावनानै लांसै नामा बाजै गैयाबा सानदां नायलाय बेसेबां समायना नायलाय एसे गाननानै नायदोब्रा हाब्बाब गोसोमब्लाबो सैख'नाय नुखाबाय बेजों बे गैया आंनि हिनजावनाव बेखौ माने खावनानै लांनांसिगोन आं बे दख'नाखौ ओमफ्राय नैबे दख'नाया एक्सुवेलि बयबो मिथियो बर' हिनजावफ्रा बेजों खिन्थु जोमग्राबो ब्लाउस सेटबो मोनो दे दा नोंथांमोना नांगौब्ला बे बाजै ज्यतिनाव फन नाम्बारखौबो जोङो दा स्क्रिननि गाहायाव होगोन बिथांनाव फन खालामनानैबो नोंथांमोना मा दख'नाखौ नांगौ मा साइजनि नांगौ वाट्सआपाव नोंसोरो बे खेबनानै बेखौ हर दामखौबो सोंनानै लानो हागोन आरो फैनानै नोंथांमोना सेलेक्सन खालामनो हागोन नैबे गांनैखौ आं स्पेसियेलि आलदा दोनखादों माने आंनि हिनजावनाव नैबे गांनैबो दं आरो गरिबाबो एसे गोसाखौ होयो आङो हिनजावनो नुवाखै आयै आंनि हिनजावखौ बेखौ गाननाय नुबाथ' फाग्ला जाखायो आं सानथामसो नै जा मोजांखा एसे फानफ्रबनानै नायदो नोङो नुवाखै आयै नोंखौबो समायथारो अब्लाबो आंनि हिनजावा साबसिन जाहैबाय गावनि नालाय दा बेबो आरो नैबेबो दं आंना हिनजावना दा हिनजावा नुबा खुसि जालायथारसिगोन बे नै बेलाय नै बे हाबा बेफोरखौ जोङो सोरनिबा हाबा जाहैबासो माने बेफोरखौ गानहोयो आङो बारा बायनोबो हाया नालाय नै जा मोजां हाबाब नै जोमग्राखौसो देखायबावदां जोमग्राफ्रा बिखायाव जुदि जोमोब्ला सैख'जोबनाय नुबाय नै बिलाय हाबाब लानो दा लुबैथ' आं दा हरगोन नोंनो खावनानैब्लाबो जिखुनु हक नैबेखौथ' दा लांखुमानांसिगोन दा ओमफ्राय सोरबा गोसोथारब्ला देग्लाय हाबा जानो गोसोब्ला गोजासो नांगौ जोंनाथ' नङा लफाय सार बे लफाय बिराद फेमास लफाय औ आयै जेरै नाम एरै लफाय जोब्बाय आंखौ हिनजावनाव दंना गैया हा हिनजावनाव दंना गैया हिनजावना बे गैयालै बे खालारा गोदोसो गाननानै हाथाखारि लाखांबाय आङो दाउला हाथारनानै नामा दा जिखुनु गोसोआव गैला गोबावथारसै नालाय हाबाया दा जिखुनु बे जोमग्रा नै आं नैबे बेखौ मारै नुदों जेनेबा बे जा मोजांखा आं माने बुङा हौवा गानग्रोखाथारदोंलां होआखैबाबो जा मोजां आर'नाइ बे बेसेबांथाय लांखानोसैलां बेसेबांसो बिलाय बाजै बे आर'नाइया हाबाब बोरो ओमफ्राय आरो माखासेयालाय हाबाब जोमग्रा ओमफ्राय बाजैया मोनसेल' माबा बिजनेस खालामा दे नै माबा सुरिदार मा डिजाइननि नांगौ
Kurtis. कुर्ति Pura सेराव थायो बियो अ कटननि औ ओमफ्राय जेनियासो खाथिलै आंनोबो देखाया आयौ दख'नाफ्रा आरो नैबे माथानि माथायाथ' जोरोलै बिराद ना औ आखाइजों दानाय उदालगुरिनिसो दे बियो बे जायगाया उदालगुरि क'क्राझार नङा आं माने बे जायगायाव दंफैयो नालाय दाहाय बिरलांसैलाय दा नंखायनो नोंथांमोना जुदि नांगौब्ला दा बाजै जथिनि नाम्बारा एकदम बे स्क्रिन गाहायाव दङ नोंथांमोना बेल' नङा आरो नैबे दा गोदान गोदान जेसेबांखि दख'ना ओंखारा मा डिजाइन नोंथांमोना बेजों डाइरेक्ट रायलायनानै दख'ना डिजाइनखौबो नोंसोर वाट्सएपआव Status बनायबाय थानो दिन्थिहरनानै हागोन औ कन्टेक्ट लानानै ओमफ्राय दा बेखौनो नोंसोरो अर्डार खालामबो हागोन आरो दा बे बाजैजों रायलायनानै गुना पाटनि बियो गुन आफाद औ गुना पाट गुन आफाद औ दामिसिन बियो दख'नाया बाब नामफ्रा बेफोरसो जेनेबा हाबायाव आयु रिसेपसनफ्राव गाननो हायो जोमग्रा जि मोजां दे बेयो हैद बोदलालाबायथारनोसैलां हैद हिनजाव मोनब्ला बेखौ जोमथार आर'नाइ बायदिबो गानजाबावबाय नै हौवाफ्रानो लंपेन्ट सुजागोन ना सुजायाब्रा सार है सुजायो नायलाय दालाय बेखौ माबाया साउथ इण्डियानफ्राव बिदि ओरै लालाय लायोना लाजागोनदां एबार सिनेमाफ्राव लाजागोन ना पायजामा हारि कुर्ता हारि गानोना ओमफ्राय आंखौ एसे मोजां नुदोंना नुवाखै जेनिया दिनै सिनेमा गानो गोसो जाना जाया नों आंजों सिनेमा बेखौथ' सानथ'वाखै जुदि चान्स मोनोबालाय गानायावनो दं आयै जा मोजां बिनिनो सेट दा बे औ बे बिनिनो सेट आच्छा आच्छा खिन्थु गावनि जे हारसिङैनो गासिखौबो गाव बानायो आरो ओमफ्राय आर'नाइया आंखौ लांजानो गिखोना माखो नै जों सानो दखानाव थांबाल' नुयो खिन्थु आर'नाइया मा रोखोमनि नोंसोरनो नांगौ नै बिराद मोजां मोजां आर'नाइ आरो अर्डारबो होनो हायो अर्डार जिखुनु कालारनि नोंनो बिसिबां पिस थ' भिडिअ'आ नोंथांमोननो देखायबाय प्रि अर्डार खालामनो हागोन हम डेलिभारिबो खालामो पार्सेल खालामनानै हरो दा भिडिअ डिसक्रिपसन प्लास भिडिअ'आवबो नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौ नुबाय स्टेटास आरो इन्सटाग्राम फल' खालामनो हागोन आरो इउटुब चेनेलावहाय जति द क्रिएसन नोंथांमोना फल' खालामनो हागोन ओमफ्राय बेफोरनो देखायबाय बेयो टु बि अनेस्ट जोंना उदालगुरियाव खम जाखायो इन्डिया मानो होनब्ला प्रडाक्सन हाउस दं जोंहा दाग्राफोरबो दङ गोबांनो बेफोरबायदि आरोना आरो जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गोबां नांगौ गासिबो डेभेलप जानांगौ आरो जोंनि कालचार हारिमुवा गाननाय जोमनायाबो मेन लाखियो थ' बेफोरो गासैबो नोंथांमोना मोननो हागोन आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय नायनानै बिहरनोबो हागोन जायफ्रा गोनांथि दामफोरखौ सोंहरनानै मानो होनब्ला दामखौ खोन्थायनोबो रिजन दं दै किसुमाना एसे प्राइसा ल' हाइ जायोब्ला किसुमाना खमसिनाव होयोब्ला किसुमाना एसे माने बिदि बुंनांगौ थायो एक्सेट्रा मानो होनब्ला आं गोबां दख'नानि भिडिअ बानायो जायगा गिदिङो नालाय बुजियो आं बेखायनो सोंनानै लाहर खमसिन जाय जायगायाव मोनो बेफोरखौ आं देखायनो नाजायो बिहरदो लादो पार्सेल थांगोनखायो नालाय बे आरो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल हामबायसै गोजोन्थों